যেহেতু এইখন ভকেশনেল আছিলে ইয়াত গধূলি গধূলি টাইমত আমি ভকেশনেল ক্লাসটো আৰম্ভ কৰিব লাগিব নैबे फरायसालिया যেহেতু ভকেশনেল फरायसालिमोन दा बेवहाय जोङो मोनाब्लि समाव भकेशनेलनि क्लासखौबो स्टार्ट खालामनो हायो जोङो सारा आसामाव सारा बडलेण्डआव जेसेबां आईटीआई दङ मोनफ्रोमबो आईटीआई आव जोङो साननि क्लासा जोबनायनि उनाव मोनाब्लियाव माखासे जोंनि लाइमोनफोरखौ स्किल सोलोंनो थाखाय बा माखासे आदब खायदाफोरखौ सोलोंनो थाखाय गुबुन गुबुन हाबाफारिनि बेखौ जोङो मोनाब्लियाव फोरोंनो आखायाव लादों दा बे हिसाबै बे ओनसोलनि नैबे गंसे फरायसालिया जिहेतु गामि ओनसोल बे ओनसोलाव जोबोद गोनां जानानै दङ बेवहायबो इलेक्ट्रिसिटी बाकिखिनि बेबस्थाफोरखौ खालामनानै मास मोनथामसोनि उनाव जाहाथे बेवहाय माखासे जोंनि गामिनि आइजोफोर गामिनि लाइमोनफोर जायफोर स्कुल कलेज फरायनो गारबाय बिसोरनो माखासे ट्रेनिं होनो हायो बे बेबस्थाखौ खालामनायनि थाखाय राहा लामा लानाय जागोन आं बेवहाय स्कुलनि हेडमास्टार एसएमसी गासैबो ज' रायलायनानै माखासे बिथांखि लानो आं खावलायदों जोबथारनायाव बयनिसिमबो साबायखर बावबाय পদক্ষেপত সকলোলৈ মই ধন্যবাদ জনালো বড়োলেণ্ডত এতিয়া শান্তি আহিছে সকলো জাতি জনগোষ্ঠী মিলি আমি আগবাঢ়ি যাব লাগিব হেল্থ সেক্টৰত বহুত কাম কৰিবলৈ লৈছো আমি হ্যান্ডলুম সেক্টৰত বুৱা কাটাৰ কাৰণে বিভিন্ন কাম আমি হাতত লৈছো दानाय लुनायाव जोङो गोबां खामानि मावनो आखायाव लादों अमा फिसिनाय बोरमा फिसिनाय बेफोरनिबो माखासे हाबाफारि आखायाव लादों दा बेफोरखौ लानानै बिटिआर सरकारा नोंथांमोननि खाथियाव फैगोन जोंनि आसनिफ्रा गासैबो रेडि जाबाय दा जेला बे आसनिफ्रा बे स्किमफ्रा फैगोन बिनि सिगां माखासे ट्रेनिं जागोन बे ट्रेनिंफ्राव आं आरोबाव नोंथांमोननि गेजेराव बाहागो लाफैगोन बयनिसिमबो आङो फैबाय थानाय दुर्गा पूजानि गाहाम हामलायनाय बावहरबाय आगन्तुक दुर्गा पूजार शुभेच्छा जनाय मोर बक्तव्য सामरिछु धन्यवाद